बारग' भलन्टियार फर्सनि मावथिफोरजों क'क्राझार बड'लेण्ड आलासि न'आव सावरायलायदों। मोनसे समाव बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय नांबोनाय बर' हारिनि आफादफोरनि मादाव भलन्टियार फर्स आफादाबो मोनसे। भलन्टियार फर्स आफादनि मावथिफोरा दिनैसिमबो गोबाङानो गुदुं थैजोंनो साग्लोबनानै दङ। बेबादिनो माखासे जेंनाखौ लानानै बिटिआर सरकारजों सावरायदों बारग' भलन्टियार फर्सनि मावथिफोरा। सावरायनायावनो बाहागो लादोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि राजखान्थि बोसोनगिरि डक्टर बेरलाव खारजि, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बोसोनगिरि मनेस्वर दैमारि आरो बारग' भलन्टियार फर्सनि गोबां मावथिफोरा। लोगोसे सावरायनायनि गेजेरजों बारग' भलन्टियार फर्सनि मावथिफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनाय जागोन होननानै खोथा होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बारग' भलन्टियार फर्सनि मावथिफोरजों क'क्राझार बड'लेण्ड आलासि न'आव सावरायलायदों। मोनसे समाव बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय नांबोनाय बर' हारिनि आफादफोरनि मादाव भलन्टियार फर्स आफादाबो मोनसे। भलन्टियार फर्स आफादनि मावथिफोरा दिनैसिमबो गोबाङानो गुदुं थैजोंनो साग्लोबनानै दङ। बेबादिनो माखासे जेंनाखौ लानानै बिटिआर सरकारजों सावरायदों बारग' भलन्टियार फर्सनि मावथिफोरा। सावरायनायावनो बाहागो लादोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि राजखान्थि बोसोनगिरि डक्टर बेरलाव खारजि, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बोसोनगिरि मनेस्वर दैमारि आरो बारग' भलन्टियार फर्सनि गोबां मावथिफोरा। लोगोसे सावरायनायनि गेजेरजों बारग' भलन्टियार फर्सनि मावथिफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनाय जागोन होननानै खोथा होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।